Bupang pangsani bedek bopura yapang murama tansa Bupang pangsani bedek bopura yapang murama tansa Buma korsani besa betirok single otani besa di prasa di prasa di prasa di pra amani besa Saiba bisini slaibo bara laibo matu samsi ini Moko song maisal lemeta hani besarang ni bagai dalai auspicious mungkin ini dalai hal belak oita hidup sah ini hidup barang sah bet ini salong karena betul saya mana bisho jono jati divos World Indigenous Day of World Indigenous ini salo hani besarokno protection nan bagai omong nan bagai hani besarok ni kaisa sal ni saklai japani o salo जों टिप्रामा थाङा सरिला ब्लक कमिटि नि गै जों अरन टिप्रा सारक अरन जनजाति अरनि हानि बसारक अ हानि बसा आसना साबला वाल जों खाबाय खबाय पालायनि जों बिनो समलायजा नर मुगि मानखाना बिनि अर हेरमाना कमिउनिटि हल बुसकाङा जों कुथुमलाय मंना मनि परे जों रेलि खायखा हिमलायखा हिमै सिनि जे Kristi culture जों आगे सिंसिं रमयाखै चालाय नंलाय फेमेनि बिसेस खालाय सिनि तामो जों आरमफ्रो सुदाम तै अंफरो ओंखाय सिन बररक बिरि सिरि नंया आगिरक दुमारक नंगो अमरक नंगो आबरक पिजा बेनाराबै अमखलायो जों हकत्रासो सुनाया हरन जों हाके सतनमां आखमा जे हरन सुनामै से हाकेसे हकि सुनामै हाके नंलाय फेमेनि आबरक न आबरकनो मुजु खायनि बागैनो जोंनि दिन दिनैखा विश्व जनजाति दिवस जनजाति रंग न बाहायके कृष्टि कालचार नारगैयाखै बाहायके सानल पालायनो ना अबनति याखै संगतिनि आरो गुबुन देश रग जनजाति रग प्रेमन विश्व हानि बसाराव पालायमा हायके न जों महारा पालाय जों हानि बसाबा जों कुनु खातानि फायाव गैया म फायाव गैया जों तो हानि बसा आबो जखन सामनो हानि बसान बररक कुनदिनो अ सालनो पालाया तमाया दिनैनि साल बेलेग गुरुत्वपूर्ण साल आउन बगायना अर कुनु पार्टी सार्टी खाया नाया जे हानि बसा हांगांगन दिनै मिटिंआव फायाखै अ रेलियाव फाय मानदागै दिनो सालनो तेबो सक्सेस खायथि सानानि बागै जतन दिनै अर आगुइ फैया दंनोबा बायमारो जों अर हानि बसान साल जतन काम करनखौ मा दंथों peaceful babe जों तंलाया गलाय बाया साखसा हाबला हालो गलाय तंमाना नोंथों जों मेसेज नुनाम जों जोंनि हानसे हानि बसारक जों अराय फरायनांगै दाबो जों फाइल तंखाय गैया मखरो हानसे डिप्राइभिं दं अ हानि बसारनो प्रोटेक्ट UN युनाइटेड नेशन न अमनो जों हानि बसार खायनि बागै दिन पालायनि बागै हम थिखै ओमफ्राय अ हानि बसा पालायमा जागाव दिन साल पालायमा जागाव दिनै सिनि सरि लाम सिं पाले सारा त्रिपुरा सिन त्रिपुरा राज्य सारा त्रिपुरा राज्य न विभिन्न एनडि संगठन नि रम जे पलिटिकल संगठन गुबुन संगठन बरक बाहायनो सालनो बिदिंलायै जायनि जा विभिन्न करनि गानमन चम कालाय सिनि गानमन चम फुनुगै बाहायके एकटा फुनुगै सिनि जनजाति बा विश्व जनजाति दिवस हानि बसानि सालनो फुंनायनि बागै बरक गथन अंखलाया एदिसे हापांतिबो अंखजा जत जागोन अंखजा दिनै आगरतल बिराद लिंनाय जत जागोन नंनाय अमनो गिदिंगै जों मुजु खैराना थिन बरक बाखा साजि मेयाबो अ नायनगो समान तामाबो साइमेयाबो एक्चुअली अ नायनगो संखा सिनि हानि बसारकनि एकटा साल पालायमानि अ साल पालायो आबो हाय नि मेयाबो येनु हति युनाइटेड नेशन हतिन सागलायजा अ सालनो पालायनि बागै जों अमनो गुरुत्वबो साइमेया मो साइमेया जों आबो तुरुक ताबो जों पालायो किन्तु अमो पालायजों अनेक बालक गुइ दंखा जों अमनो गुरुत्व साइमेया आउन बागैनि जों अमनो गुरुत्व लायै इम्पोर्टेन्ट गुइ सरिला
State Assembly Council Promoter English Singora ini dole pale ke misi khalai sing parliament bele hamai maro ini parliament ngai tahu buku ini goto promoter waya semua parliament lagi sino wali indigenous semua palangan bagi parliament ngai bagi hamai